गासिखौबो मिथिं खालामबाय बिदि खालामखांनायनि उनाव आफसुआ मा खालामबाय सेंग्राखौ लिंना लाना फैबाय सेंग्राखौ लिंना लानानै सोंफैबाय नों साबेसे मानसिखौ गथ' मोनहोनो हाखो साबेसे बेमार फाहामखो बिदि नों माने बिदि बुंदों बेफोरबायदि बाथ्राखौ सेबनानै आफसुआखौ वार्निं होबाय नोंहा बिपद दङ नोङो बिपद दङ नों जुदि जानला मोनला बिदि खालामो होमबाना बै समावनो बिसोरो मा खालामदों माने बे बामोन गोष्ठीफ्रा आर्यफ्रा हाल खदाल मावा जेबो मावा फुजा फाथल होनानै दान खांनानै जाग्रा दान बिनानै जाग्रा सोरबा डिस्टिंसन होनोबा जों मानो हाया बे गोसोखौ लानांगौ आरो हायिनि जेबो बाथ्रायानो गैया हागोनानो What can other do? Why cannot do it? नाजामा मानो हाया आरो मोनसे खन्थाइ दंमोन इंराजियावनो try again and again if you try again and again even the highest mountains seems to be a plain नों जुदि नाजाबाय थायो गले गले होमबानिया बयनिख्रुइ जौसिन हाजोखौबो नोङो एकदम हायेन बायदि मोनगोन अरुणाचलनि सानै फिसाला गोनां सासे हिनजाव हिमालय हाजोखौ खेबनै गाखोदो इयो उल्थां फाल्थां खेबनै गाखोदो नामखौ आं बावगारबाय गतिके मानो हाया हिमालय बायदि गोजौ नङा फरायनाया गतिके जोंनि गथ'फोरा बेबादि गोसो लानानै फरायनांगौ जुदि हिमालय हाजोखौ खेबनै गाखोनो हादोंबा हिनजाव मानसिया सानै फिसा गोनां हिनजाव मानसिया खेबनै गाखोदो हिमालय हाजोखौ बे प्लेन बायदियानो मोनदों गते जों मानो हाया गते बेबादि खालामनांगौ आरो जोंनि जे माइनावफोर दङ बिमाफोर दङ बे बिमाफोराबो उत्साह होनांगौ बाथौनि सेराव जेब्लाबो फुङाव एबा मोना खुलुम होनानै आनथुला होनानै बेखौ फरायनो हो इंराजियाव मोनसे बाथ्रा दङ जे he who gets up early in the morning and kneel down to pray every day and start work but starts reading every day he can progress day by day जाय माने फुङावनो सिखारनानै बाथौनि सेराव आन्थु लायो इसोरनि सेराव आन्थु लायो आन्थु लानानै खुलुमनानै खामानि मावनो जागायो हालेवनो जागायो फरायनो जागायो बा माबा मोनसे खामानि जागायो बे मानसिया सानफ्रोमबो एफा दावगालांनो हायो बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनानै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा उन्दै गथ'फोराबो बेबादि खामानि मावोबा दावगानो हानाय दावगायैनि जेबो बाथ्रा गैया जोंनि गथ'फोरा दावगायोब्ला जोंनि बाथौआबो दावगालांगोन बाथौ धोरोमा दावगालांगोन बेखौ गुबुन दिनैनि बे रुटाइ बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 29थि सावराय जुथुम जागासिनो दं बे सावराय जुथुमाव रुटाइ बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गाहाय आलासि हिसाबै बिथां मुस्रि गहिन चन्द्र बर' बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरदोंमोन दा बिथाङा बेवहाय नुजाथिफैनो हादों दायो सारनिसिम खुलुमनाय थाबाय सार जे नोंथांनियाव मोनसे सोंलु सोंनाय जायो जे बे रुटाइ बियाबनि बोसोरारि जुथुमाव फैनानै नोंथाङा माबोरै मोनखो माबोरै नुफैखो आरो लोगोसे नोंथाङा बे रुटाइ बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 29थि सावराय जुथुमाव नोंथाङा रुटा ओनसोलनि रायजो राजाफोरनो मा मोजां मेसेज होखो बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों आरो गिबियावनो बाथौ बिबुंसारनो आङो हामग्लायनाय बावबाय दुलाराय बाथौ गौथुमनि रुटा बियाब आफादा 29थि बे बोसोरारि जथुमाखौ बे मादुगाहाय फोथाराव सिरिबाङै लाइमोन आफाद माइनाव आफाद आरो गुबै आफाद मोनथाम आफाद जयै बेहाय खुंदों आरो बे जथुमाया जोबोद माने सिरिबां
जानायखौ नुनो मोनदों। बेवहाय धोरोमारि सान्थौनि गेजेरजों इसोरनि सान्थौ बे बिथिङाव लोहाबनाय बे हाबाफारिखौ लानानै आर'जनि हाबाफारि जादों आरो आर'जनि हाबाफारिजों लोगोसे जोंनि बेवहाय सफैनाय आलासिफ्रा माने बाथौ बोसोनजों गोबां बाथ्रा बुंलांबाय आरो आंखौबो दिनै बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै हांख्रायना लाबोदों आरो गाहाय आलासि महरै बेहाय बाहागो लानानै आङो जोबोद माने गोजोननाय मोनदों। जोंनि बाथौ सिबियारिफोरा सिगांनि बायदि साननो रोङि हनो रोङि नंलिया। दा गावनि धोरोमनि आसार खान्थि धोरोम सान्थौ बेफोरखौ माने बिजिरसंनो रोंनाय नायबिजिरनो रोंनाय बेफोरो जाबाय आरो बिनिखायनो दिनै जोंनि बर' सुबुंफोरा लोब लोब बाथौ धोरोमनि मिथिं दावथिंफ्राव बाहागो लाफैयो आरो सिरिबाङै खोनासङो आरो आं दिनै बेखौनो मेसेज होनो सानदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों जों मुलुगनाङै गुबुन गुबुन धोरोमारिनि गेजेराव गुबुन गुबुन रावारिनि गेजेराव गुबुन गुबुन सुबुंनि गेजेराव माने गोजोन सान्थि अनलायनाय सिबिलायनाय बेखौ जोङो मुलुगाव गायसननो हाथों। अबंगसे आफा बोराइ बाथौनि बोर बान्सा लानानै बे मेसेजखौनो आङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों होनाय जाबाय। खोनानो मोनबावदों जे जोंनि बे आसाम रायजोआवहाय जे गुबुन जायगा गुबुन सिटि बा गुवाहाटि नोगोरफोर बायदियावबो बा गुबुन हारिफ्राबो आथिखालाव बाथौ धोरोमारिनि अनगायै गुबुन धोरोमनि सुबुंफोरा मा सानदों बिनि सोमोन्दैबो फंनैसो मेसेज होनो थाखाय खावलायहरबाय। बाथौ धोरोमनि सोमोन्दै गुबुन धोरोमारि मानसिफ्रा साननाय बे बाथ्राखौ जोङो गोबां समाव जोङो बिदि गुबुन हारिनि इन्टेलेक्सुयेलफोर जायफ्रा बुद्धिजिबि बेसोरखौ लोगो मोनदों आरो लोगो मोननानै सावरायनानै जोङो मिथिनो हादों। बिथांमोना फोरमायथिदों जोंनि सिगाङाव बाथौ धोरोमारिफोरा गावनि सोदोमस्रिखौ गायसननायाव जाफुंसार जानो हादों। दिनै गासै गामि गामि माने बाथौ थानसालि जाबाय, जिल्ला लेभेलाव थानसालि जाबाय, मिरु लेभेलावबो बिदि थानसालि लुनो नाजागासिनो दङ। दा बियो मोनसे हारिनि धोरोमनि सोदोमस्रि जौगानायनि मोनसे नेरसोन बे बाथ्राखौ फोरमायथिदों आरो गुबुन हारिफोरा बाथौ धोरोमनि जि सिबिनाय खान्थि सिरिबाङै सिबिनाय खान्थि बेखौ जोबोद बिथांमोना गोजोननाय फोरमायो आरो बाथौ धोरोमनि गेजेरजों मुलुगाव मोनसे गोजोन सान्थिखौ लाबोनो हागोन बेखौ गुबुन धोरोमारिफोराबो फोथायनाय दं। मानो होनबा बाथौ धोरोमाव अननाय सिबिनाय बयखौबो बजबना लानाय बेफोरबायदि सानस्रिया बाथौ धोरोमाव दङ। साबायखर थाबाय दिनै बेखिनियानोसै।